खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव आबुं महर होनो हानायनि थाखाय एमएलए लरेन्स इस्लारिया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगुखौ साबायखर बावहोदों। क'क्राझार सोरखारि फरायसालिमाया बे समाव मावख'आरियै क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव आबुं महर मोननो हाबाय। थांनाय 15 मार्च 2022 मायथाइयाव आसामनि मानिजाथाव रायजो बेंगिरिनिफ्राय गनायथि मोननाय क'क्राझार मुलुगसोलोंसालि आयेन 2024 खौ मावख'आरि महरै मोनसे आयेन महरै फोसावनाय जादोंमोन, जाय आथिखालनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव जौगाहोबाय। बेनिखायनो बिटिआरनि सुबुंफोरनिसिम बे गिदिर खौरांखौ लाबोनायनि थाखाय एमएलए लरेन्स इस्लारिया खौरांनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगुखौ साबायखर बावहोदों। दिनै क'क्राझारनि सासे सुबुं महरै आरो क'क्राझारनि सासे एमएलए महरै आङो आसामनि मानगोनां रायजो बेंगिरि आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसे आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांमोनखौ आं साबायखर बावदों जे जोंनि क'क्राझाराव गोबाव बोसोरनिफ्राय लुबैबाय थानाय आरो 2 बोसोर सिगां आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रिया फोसावलांनाय बायदि क'क्राझार सरकारि जे फरायसालिमा बे क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ क'क्राझार मुलुगसोलोंसालि जे आबुं महर होबाय, बिनि थाखाय आङो दिनै बे समाव बिथांमोनखौ साबायखर बावदों। दिनै जोंनि जे क'क्राझार फरायसालिमाया जे क'क्राझार बुहुम फरायसालि जे जाबाय, दिनै आसामनि रायजो बेंगिरिया दा आसाम गेजेट मोनसे फोसावनानै बेखौ जे आयेनाव बारस्लायहोबाय, बिनि थाखाय आङो बिथांखौ साबायखर बावदों। क'क्राझारा बिटिआरनि केपिटेल जानायलाय बिटिआर ओनसोलनि 5 जिल्लानिफ्राय फैनाय फरायसाफ्रा क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड जे इउनिभारसिटि, बे इउनिभारसिटियाव गोबां फरायसाफ्रानो मुं थिसननो थाखाय खाबु मोनामोन। मानोना जोंनि बिटिआर हालामनि फरायसाजों लोगोसे क'क्राझारनि खाथियाव थानाय धुबुरी, बङाइगाव खाथि खालानि जे जिल्लाफोर, बे जिल्लानि फरायसाफ्राबो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायफैनायनि थाखाय गोबां फरायसाफ्रा एडमिसन लानो खाबु मोनामोन। दा जिहेतु क'क्राझाराव आरोबाव गंसे इउनिभारसिटि जों मोननो हाबावबाय, एबार फरायसाफ्रा एडमिसन लानो थाखाय एबा गोजौ थाखोनि सोलोंथाइ मोननो थाखाय एमए, एमएससि, एमकम फरायनो थाखाय आरोबाव मोनसे खाबु जागोन। दा बेनिखायनो दिनै जोङो बे समाव आसामनि रायजो बेंगिरि, आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि आरो आसामनि सोलोंथाइ मन्त्रि बिथांमोनखौ साबायखर बावदों। क'क्राझाराव इउनिभारसिटि फोसावनायल' नङा, इउनिभारसिटिखौ आबुं मोनसे महर होनायनि थाखाय आं बिथांमोनखौ रायजो राजानि जानानै आरो सासे एमएलए महरै बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि न'खराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।